खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बङाइगाव गेरुकाबारियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथाया बङाइगाव जिल्लानि गेरुकाबारि 27 नं माहारियारि राजा लामायाव गुवाहाटी फारसे थांबाय थानाय गंसे कन्टेनार ट्राकआ बिजनीनिफ्राय दावबायारिफोर लाबोनाय गंसे मेजिक गारि आरो साखा खबब्रै मारुति सुइफ्ट गारिजों सौग्रावो। जाब्रबथायाव साखा खबब्रै गारि मारुति सुइफ्ट आरो मेजिक गारिया खहा जादों, नाथाय जाब्रबथायाव रावबो जखम जायाखै होनना खौरां मोननाय जादों। जाब्रबथाय खालामनाय ट्राकनि सालायगिरिखौ ट्राफिक पुलिस आरो गेरुकाबारि जायगानि सुबुंफोरनि मददजों हमनो हायो। जाब्रबथाय खालामनाय ट्राकनि अनजिमाया HR38U9318 आरो जाब्रबथाय जानाय गारिनि अनजिमाया 26C2893 आरो गुबुन गंसेनि अनजिमाया 19N3467 होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ गोबां बिगा आबाद मावनायनि उनावबो सासे बर' आबादारिया सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। गहपुर हालामनि सिङाव थानाय आसाम आरो अरुणाचल सिमानि सिमलागुरि गामिनि थागिबि गौतम बसुमतारी आरो बिनि बिसि रेखा बसुमतारीया बहल, जिंखा, थासुमलि, खुमब्रा बायदि आबादखौ गासै 15 बिगासो मावदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो, नाथाय दासिमबो सरकारनि एबा एग्रिकालसारनिफ्राय जेबो मोननो हायाखै आरो सरकारनिफ्राय मदद मोनबा गोजोनगौमोन होनना खौरां बिजोङाव बुंथिदों। थामथि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लानि नागाफुर माइनाव ओंखाम रानग्रा हानजा दाफुंदों। तामुलपुर जिल्लानि बगाजुलि नागाफुर गामिनि आइजोफोरा गोदानै दाफुंदों ओंखाम रानग्रा हानजा। गासै 16 आइजोफोरनि मोनसे गोख्रों ओंखाम रानग्रा हानजा दाफुंनानै लायो। नागाफुर माइनाव केटारिं एबा ओंखाम रानग्रा हानजा मुं होनानै दाफुंनानै लायो। आथिखालनि थासारिफोरखौ नोजोर होनानै हाबाथिलि, आथिमंगल, फुजा फोरबो, मिथिं बायदिफोराव आलासिफोरनो ओंखाम जानायखौ मोजां एबा साखोन सिखोन राननानै होनायाव खाबु गोनां जानाय बायदियै बिथांमोनहा बे हानजाखौ दाफुंनानै लादों। मख'नो गोनांदि बगाजुलि हालामनि गामिफोर कुमारिकाटा, खावली, नाग्रिजुलि, सेसापानी, पाटगिजुलि, तामुलपुर बायदि बायदि जायगानि सुबुंफोरा हाबाथिलि एबा मिथिंफोराव ओंखाम राननो गोनांथि जायोब्ला 8474842835 आरो गुबुन मोनसेबाव 9476888681 नाम्बाराव थोंजों जगाजग खालामनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ इन्सपेक्टर समरजित बसुमतारीया जीवन रक्षा पदक 2023 बान्थाखौ मोननो हादों। आसाम सरकारा 77थि भारत उदांस्रि सानखौ गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय भेटेरिनारि कलेज गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आलासि महरै बाहागो लानानै गावनि आखाइजों समरजित बसुमतारीनो हादरगिरिनि जीवन रक्षा पदक 2023 बान्थाखौ गथायो। आथिखालाव पुलिस इन्सपेक्टर समरजित बसुमतारीया कार्बि आंलंनि जिल्लानि डिफुआव थानाय DIG हिल्स रेन्जआव स्टाफ अफिसार महरै खामानि मावनानै दं। मख'जाथावदि सा-सानजा ओनसोलनिफ्राय इन्सपेक्टर समरजित बसुमतारीयाल' बे बान्थाखौ मोननो हादों। करिमगन्ज जिल्लानि पाथारकान्दी पुलिस थानानि OC जानानै थानाय समाव 2022 मायथाइनि नबेम्बर दानाव बिथाङा दैयाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाजानाय 48 बोसोर बैसोनि महन थान्ति मुंनि सुबुंखौ गावनि जिउनि रैखाथिनि बाथ्रा सानालासिनो दैयाव बारसोमनानै रैखा खालामदोंमोन। बेबायदि साहसनि खामानि मावनायनि थाखाय 2022 मायथाइयाव इन्सपेक्टर समरजित बसुमतारीनो दा डाइरेक्टर जेनेरेल अफ आसाम पुलिसनिफ्राय कमेन्डेसन गल्ड मेडेल बान्थाखौ बिथाङा मोनखांबाय। कमेन्डेसन गल्ड मेडेल बान्थाखौ बै समनि आसाम पुलिसनि DGP IPS भास्कर ज्योति महन्तआ गथायदोंमोन। बाथि खौराङाव दङ गरेस्वरनि निजकुसुलायाव सुक्लाय दैमानि गिख्रंथाव खुरखानाय। सरकारनिसिम लामा नायालासिनो गं 8 गामिनि रायजो राजाफोरा औवाजों बेरा दुमथिंना खुरखानायखौ होबथानो नाजादों। माथावरि बानायना खुरखानायखौ गोजोरै होबथानायनि राहा लायाब्ला फैगौ BTC आरो आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव भट मोननाय नङा। तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि निजकुसुलायाव सुक्लाय दैमाया गिख्रंथावै खुरखानाय जाथाया गिखांनाय लाबोदों। गं 8 गामिनि रायजो राजाफोरखौ हर सान गुगादों। दैमा जिंनि हाजों लोगोसे माथावरिया जायगानि EM आरो MLA खौ गोबां खेब खावलायसेयावबो माथावरि बानायनायाव जेबो गोसो होयैनि अजद दैखांदों, नाथाय जेबो राहा लायैनि खुरखानायखौ गिखांनानै निउकुसुला, सनबस्ती, बर'फोथार, पुखुरिपार, हिरासुबुरि, मखलडोंगा, बागबदबा आरो बेलगुरि गामिनि रायजोफोरा नखरसेयाव
थसेयै औवा खांनानै दैनि दाहारखौ गुबुन फारसे दाननानै हरनानै खुरखानायखौ होबथानो नाजादों आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारा मावनानै होनो गोसो गैयैयाव रागा जोंनानै खुद्रिनाय फोरमायदों। 6थि खौराङाव दङ डक्टरखौ जिनाहारि खालामना बुथारग्रा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि। कलकातानि आरजि कार देहा फाहामसालियाव खामानि मावग्रा डक्टर मौमिता देबनाथखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारनायनि बेरेखायै फरायसाफोरा मैया गसाइगाव सहराव मोनसे हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गसाइगावआव थानाय कमलनाथ क्लाब काम लाइब्रेरिनि लांगोनानिफ्राय जागायनानै फरायसा फरायसुलिफोरा आखायाव बेनार, फेस्टुन आरो ममबाति लानानै थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। हाबाफारियाव अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद, गसाइगाव दालाइनि लेङाइ आफादगिरि अभिजित सतकार आरो नेहाथारि गौरीश घोषआ बाहागो लादों। 7थि खौराङाव दङ आकाशबाणी क'क्राझार केन्द्रआ रंगिना संगिना हाबाफारिजों रुफाथि मायथाइ फालिदों। क'क्राझार सहरनि खोला फारसे बदगावआव थानाय अल इन्डिया रेडिअ एबा आकाशबाणी क'क्राझार केन्द्रआ 25 बोसोर आबुं जाबाय। 1999 मायथाइनि 15 आगस्तआव बेखेवनाय आकाशबाणी क'क्राझार केन्द्रआ फैयै फैयै 25 बोसोर आबुं जाबाय। रुफाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार आकाशबाणी केन्द्रआ बदगावआव थानाय आकाशबाणी केन्द्रआव गुबुन गुबुन हाबाफारि बानजायदों। 15 आगस्तआव रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारियाव बाहागो लायो। आकाशबाणी क'क्राझार केन्द्रनि एडिजी थांटालिया जों लोगोसे प्रग्राम अफिसार टिके बसुमतारी गाहाय आलासि महरै बाहागो लायो। पदमश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया